हेलौ ओमफ्राय आं दा फाथो फुनो थांनो नागिरदों दाथ' ओरैनो थास्लायस्लाय माथो खालामनो फाथो फुहैनोसै दसे बयें मोनस्लायस्लाय सान्दुं गोसाबाबो उफाय गैया फुयाबाबो बाय नै ओमफ्राय टाइम जाबायलै थांसै मोनाबाय हारसिं सालायलायथारबायलै बिराद बुरजा फुबायना बिराद बुरजा बेखौ फुबाय आयु फाग्लासो 10 बिगा गोजोन माला हानांगौ थ'दो थांसै मोनाबाय है आखाइ साजोबथारबाय नै थिफुलाजोबथारबाय ओमफ्राय नै बिसोर दा दसे जिरायनानै साहा लोंबाय ओमफ्राय साहा लोंखांनानै दसे थानानै फुबावनानै थांसिगोन आरोना दा मेंबायबो ना सान्दुङाबो बिराद गोसा दिनै सान्दुङानो माबायानो जायाखै बारबो गैया माबो गैया बिराद सान्दुं दिनै गरम बाराथार नै माइसा दांबाय नै गायसिमोन फाथोआ जाहांबोगासिनो नै फाथो जोब्बाय नै गायसिमोन बेयो माइसा दांफैजोब्बाय नै गासिबो फाग्लासो खामलायानो माबा बियो 300-400 गाहाम बियो सानसेयावनो हाजिरा मावनाया साथालखौसो मोनजोबदों गायसिमोन नै हिट जाखाबाय नै 10 बिगा दं लागाव फाथो जोब्बाय नै गासिबो फाथो जोब 10 बिगा आरोना गायसिमोन गासिबो नै बेखौ जिगाब दोनफैखाबाय नै देनां हमनायाव फैनो इखोनि 10 बिगा बेलाय नै गायसिमोन बियो वाव होखांजोब्बाय नै माइसा दांखांजोब्बाय नै मोजां मोजां जाबोजोबथारबाय नै ओरैनो थास्लायस्लाय ना बेखौ फुवाबानो उफाय गैया गायसिमोन फाथोआ मोजां मोजां जाबोजोब्बाय नै दा गासिबो नै वाव नै ओमफ्राय दा बिगायावनो 2000 गाहाम बियो दा साब्रै दांदों आरोना गायसिमोन बिराद मोजां मोजां जाबोहांबाय नै थारमाने बेखौ हा फुदुंनानै होबा थाब थाब जौओ आरोना गायसिमोन वाव दा मोजां मोजां जाबोजोब्बाय नै गासिबो दिनै दांफैनायदोंमोन ओमफ्राय बा आखाइ आलासिनो थिनला साजोबो गायसिमोन फाथो फुख्ल'नायावनो बिराद टाइम लाखायो ओमफ्राय माइसा दांखांनानै बेखौ माइसा दांखांजोबनानै आरो रोजा रोजाखौ फुख्ल'जोबनाय जायो फुख्ल'जोबनाय थारमाने रोजा दोनबा बारा जौआ आरो बारा देरा थारमाने जेसेनो गेसें जेसेनो साबसिन जायो सेहेराफ्रा गिदिर गिदिर जायो बिदिनो नै बेलाय नै बेबायदि एसे रोजा रोजाखौ एसे फुख्ल'बावनांगौ होमबाना गावनो एकदम माबाखाङो आरो सोमजिबोखाङो गासिबो गायसिमोन ओमफ्राय बे जिगाबखौ उनाव जोंहा जेनेबा बेखौ बे फाथोखौ उनाव दाननानै सोमहाबनानै दोननांगौ ना बिदिनो 1 मास 1.5 माससो अब्ला सोमहाबनानैसो सुजायोना ओंखायनो बे जिगाबखौ दोनफैखाबाय नङाबा उनाव लाबोनो लामाया माबा जायो प्रब्लेम जायो ओंखायनो दा दुब्लि गेजेरावनो दोनफैखानाय जाबाय बेखौ गायसिमोन नै ओमफ्राय नै बेखौ दा फुवाखै नोगोद रोजा नै दा बियो नै बिलाय नै बिराद रोजा नै बेखौ दा हाग्रा फुजोबगोन आरोना रोजा रोजा नै ओमफ्राय बेखौ दा फुख्ल'जोबगोन नै हाग्राबो दंना ओमफ्राय बेखौ माखासेखौ माबाखांजोबाखै नै बिराद रोजा रोजा दं नै ओमफ्राय बेनि सेरावनो जोंनि हा सेरावनो नै साल बागान जिर' फाथो होननानै बुङो बेखौ जिर' फाथो जिर' फाथो होनना बुङो बेखौ हा बे दब्लाय फिसा फिसाखौ हायोब्रा ओमफ्राय नै फाथो जानो नै दा मोनायाव नै लांफैदों ओमफ्राय फाथो गोखाबो दं ओमफ्राय बेखौ फाथो गोदै होनना बुङो जिर' ओरैनो जिर' होनना बुङो बेखौ नैबेबो रोजाथार बियो ओमफ्राय फाथो गोखा होनो बेखौ जानो बिराद गोथाव जायो बियो खाथो बेलाय नै बिराद रोजाखा बेबो फिथाइ थायलाय लायो बेबो फिथाइखौ बिनि बेगरा केजियावनो बेसेबांबा मोनलै बावबाय आङो मानो फुदों नों बेखौ हा नाथुर जुनाय माबायदि जायो जानायाव लिमोनलुन गोथाव जायो मा खाथो गोथाव जायोना माबाफोरजों जाजाया ना गिदिरफोरजों जाजागोन ना जाजाया जाबालाय जाजाबाय जाजायोना
लाव 10 बिगा दं बाहाय गासिबो फाथो जोबनै बायोब्रा फानहैनांगौ बे माबाखौ बे फाथो गोखाखौ फानहैनांगौ मुथायावनो 10 थाखा गाहाम मोनो नोंसिनि फिसा फिसाल' गायसमोन बे फाथोखौ फानोबा नै मुथायावनो 10 थाखा गाहाम बिराद बायो फायखारिफ्रानो सिख'लायनाय लाङो जानो मोजां जायो आरोना दा ओमफ्राय थांनो नागिरबाय ओमफ्राय आङो थांसै होननाय ओमफ्राय दहाय दै लाबोदोंमोन ओमफ्राय दैखौनो सान्दुं गोसाबाबो गाङासै दिनै ओमफ्राय एसेल' दंबाय आरो साहा लोंनानै थाबाय दिनै थांगासिनो दा ओमफ्राय न'आव ओमफ्राय दा फैबाय जोङो फाथो फुनानै फाथो फुग्राया मेंनायानो जाला हनै दाहाय मोनजागोन बोरमाजों